बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि थाराइबारि गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि थाराइबारि गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जेंना सोमजिदों। थाराइबारि गुदि फरायसालिखौ 1979 मायथाइयाव गायसनदों आरो बे फरायसालिया 1990 मायथाइयाव सरकारि गनायथि मोननो हादोंमोन। दिनै थाराइबारि गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि सिगाङाव आथिखालाव खुंथाय गोहो आरो सोलोंथाइ बिफाननि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिदों। लोगोसे थाबैनो बे फरायसालियाव नांगौ बायदियै फोरोंगिरि थिसननो थाखाय फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारनिसिम खावलायहरो। फरायसालियाव जोंनो फोरोंगिरिखौ जोंनो नांथारगौ आरो जोंनो फोरोंगिरिखौ मोनाबा जोंनो फोरोंगिरि सासेल'आ जोंनि फिसाफोरखौ सामलायलांनो हानाय नङा आरो जोंनो सरकारनिफ्राय जोंनो फोरोंगिरिखौ नांगौ। बिनिखायनो जोङो दिनै जोंनि उन्दै गथ'फोरा बिदिनो सोरबा मोनसे क्लास लाबा मोनसेयाव क्लास लानो मोना, मोननै क्लास लाबा मोनसे क्लासाव लानो मोना। दिनैहाय बे फोरोंगिरि सासेल'आ अबेथिं दायथ'खौ लाजेननो एबा दाथ' 40-50 जन छात्र दङ बाहाय। बिनिखायनो जोङो बे स्कुलाव दिनै फोरोंगिरि नांगौ जोंनि फिसा फिसौखौ सामलायलांनो आरो जोंनि फिसा फिसौखौ फोरोंलांनो। होमब्लासो जोंनि फिसा फिसौआ रोंलांबासो जोंनि गोसोआबो गोजोनगोन आरो जोंनि फिसाफोरा सरकारि स्कुलावनो रोंदों मादों होननानै जोंहाबो मोनसे साननाय फैगोन आरो जोंनि दुखुआबो खारगोन। बिनिखायनो जों दिनै फोरोंगिरि सासेल'जों फिसा फिसौआ बोरै रोंलांगोन आरो बोरै बुजिगोन आरो बोरैहाय मा जालांबावगोन होननानै जोङो सानो, जों गोसो सिङाव साननानै थायो। नाथाय जों बेबायदि बुंफुंनो हायाखैमोन आरो जोंनि बे स्कुलावबो बेबायदि फैनानै जोंनाव होफैनाय मानसिफोरबो गैयामोन। जों दिनैनि दिनाव जोंखौ सासे सानैबाबो ओरैबायदि माबायदि स्कुला सोलिदों होनना बुंनायलाय सोंनायलाय जों दिनैहाय बे स्कुलखौनो ओरैबायदि सोलोंदों, ओरैबायदि सोलिलांदों होननानै जोङो फोरमायदों। फोरमायनायजों लोगोसे दिनै हफुंनाय जादों। जों बिनिखौनो जोङो एसे जि फंसे फंनै हायो जोङो फोरमायथिहरनाय जादों। दा जोङो सरकारनिफ्राय सरकारखौ मा खावलायनो सानो बे समाव? सरकाराथ' गोबां दिनै टेट पास जिथु खालामना दोनबाय, एपइन्टमेन्ट मोनसेबो होनो हायाखै। बे समाव गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसनहरनो हायो बिथांमोनाथ'। हायोमोन, नाथाय जोंनि बर' स्कुलाव छात्रफोर बुरजाबाबो मास्टारफोरखौनो हगार हरनो नागिरा आरो हरनोनो नागिरा। दिनैसिम बे स्कुलाव सासे सानै मास्टारजोंनो अनेक छात्र फरायनानै थांबाय। अब्लाबो सिगां जि थांबाय दाबो छात्रफ्राथ' बांनायनिफ्राय बांगासिनो, बांदोंबो आरो बिराद गोनांबो जादों। अब्लाबो एबारनि जोंनि बे फिसा फिसौफोरखौ सामलायलांनो थाखाय फोरोंलांनो थाखाय जोंनो फोरोंगिरिखौ नांथारगौ। दिनैनि जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो मोजाङै बे स्कुलाव सरकारि स्कुल दं होननानै जों हगारनायाव जुदि सरकारनि मानसिफ्रा जुदि दायथ' लायाबा आरो जोंनि बे फरायसालिया बोरैहाय देरलांगोन आरो जों बे मोनखानाय फरायसालि सरकारनि फरायसालि बेयावनो जों गायसननानै दोनखानाय स्कुलखौ जों बोरै बुथारगोन, जों बोरै फोथांगोन, जोंबो बेफोरखौ सानदों। दिनै जों सरकारि स्कुल दं होननानै जों गरिब मानसिफ्रासो हगार हरदों। जोंहा साख्रि बाख्रि गैया, जों फिसा फिसौखौ प्राइभेट स्कुलाव जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो मोजाङै बे स्कुलाव सरकारि स्कुल दं होननानै जों हगारनायाव जुदि सरकारनि मानसिफ्रा जुदि दायथ' लायाबा आरो जोंनि बे फरायसालिया बोरैहाय देरलांगोन आरो जों बे मोनखानाय फरायसालि सरकारनि फरायसालि बेयावनो जों गायसननानै दोनखानाय स्कुलखौ जों बोरै बुथारगोन, जों बोरै फोथांगोन, जोंबो बेफोरखौ सानदों। दिनै जों सरकारि स्कुल दं होननानै जों गरिब मानसिफ्रासो हगार हरदों। जोंहा साख्रि बाख्रि गैया, जों फिसा फिसौखौ प्राइभेट स्कुलाव थाखा फैसा होनानै फोरोंनो जोंनाव जेबो मोन्थाय गैया। जों हाया, जोंनाव साख्रि बाख्रि गैया, जों खेथि बाथि खालामनानै जानाय। जोंनि फिसाफ्रा जि एसे हायो जों सरकारि स्कुलावनो जों फोरोंगोन आरो फोलावगोन आरो जोंनो सरकारि स्कुलखौ सामलायलांनो थाखाय फोरोंलांनो थाखाय बे छात्रफोरखौ जोंनो फोरोंनो थाखाय फेदेरलांनो फोलावलांनो थाखाय जोंनो फोरोंगिरि बे स्कुलाव नांगौ। थाराइबारि गुदि स्कुल आरो फरायसालियाव जोंनो फोरोंगिरि नांथारगौ। दा मथेथे बेयाव सासेल' जानानै दं आरो फोरोंगिरिया बाव सासेल' जानानै दङ। बिनिखायनो जोंनो सानै फोरोंगिरि नांगौ होननानै जोङो सरकारनिफ्राय बुंहरनाय जादों आरो थिसनहरनाय जादों आरो जेरैखि जायाबाबो जोंनो नांथारगोन आरो जोंनो बेखिनिखौ जोंनो
फोरोंगिरि हराबा आरो बे स्कुला ओरैनो थैनानै थांगोन आरो जोङो सरकारनि स्कुल दं होननानै सरकारि स्कुलाव सोदों जों बे स्कुलखौ फोथैनो सानाखै बेनिखायनो जोंनो फोरोंगिरिखौ थाब नांगौ आं एसेखौनो बुंनानै नंगौ नोंथां सोंनाया थिगानो माने बे फरायसालियाव माने आंल' होननानै बुंजायो माने आं हारसिंल' फोरोंगिरिया बे 60 40 बा 50 फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो हानाय अबस्थाया जाथावखाया बे थिगानो बे एकदम बयबो हमनानै मोनदां हरखायो दा बे बेलायाव आंबो नैबे जोंहा SMC कमिटिजों लोगोसे आंबो खावलायनोसो लुबैयो जाहाथे बे फरायसालियाव सानै फोरोंगिरिफ्रा आजिरा मोनलांबाय आरो माने बिसिनि भेकेन्ट पस्टआ दाबो दंखायो बे भेकेन्ट पस्टआव सानै फोरोंगिरिखौ थिसन हरब्लानो बेवहाय माने गथ'फोरनो एसेब्लाबो माने सोलोंथाइ होनायाव साबसिन जागोनखौ आं नुहुरो आरो आं दा बर्थमान आं हारसिंब्लाबो माने ओजोंहाय गथ'फोरखौ जा हायो बेखौथ' फोरोंखानांगोन बेखौ फोरोङोबो बिनि अनगायैबो माने अफिसाव थांनाय बिदिनो माबा माबि जोबनो गैयै खामानि हरबाय थायो सोलोंथाइ बिफाननिफ्राय दा अफिसनि खामानिखौसो मावनो ना गथ'फोरनो सोलोंथाइ माने फराफारिखौसो फोरोंनो बे बेलायाव बिराद माने आख' फाख' जाबाय थायो आरो माने गथ'फोरखौबो ओरैनो लेंहरनानै माने फोरोङालासिनोबो दोनजाया आरो अफिसनि खामानिखौबो मावालासिनोबो थानो हाया माने बिराद माने प्रब्लेमाव गोलैनानै दं आरो दा बेखायनो बिदिबा नोंथांमोननिफ्राय मा खावलायहरनो सानदों जे जिथु सरकार जिथु शिक्षा बिभागाव थानाय माखासे बिथांमोन दा आंनि आंनिफ्रायथ' माने नैबे फरायसालियावल' नङा थारायबारि गुदि फरायसालियावल' नङा माने सिंगेल फोरोंगिरिया जोंनि बर' मिडियाम सा ओनसोल बर' जायगा बर' मिडियाम स्कुलफ्राव फ्राय माने अबेबा जिर'आनो जानानै दं ओमफ्राय फ्राय माने सासेल' जानानै दं दा बे बेलायाव सरकारखौ आं खावलायनो सानो जिर' जानायावथ' नांखागोन आरो सासेल' फोरोंगिरियावबो माने सानै साथाम थिसन हरजानायखौ आङो लुबैयो आरो खावलायो आरो थिसन हरनायखौ